Mwnbai wow thank you say नोंथांमोना नुनो हादों नै क'क्राझार मिट हाउस मानि बेदर नै नुखाबाय मा बेयो मदारुथारनाय मैसो बेयो जोंनि उदैयाव थांसिगोन आरो मैसो बेदर क'क्राझाराव मैसो बेदर मोनसिगोन सामफ्रामबो आरो सोरनाव मोनगोन होनबा नै आदानि दखान बियो मैसो बेदर आबाइलाबो सामफ्रामबो मा रोखोमनि नांगौ बेगें गैयै बेदर गोजा आरो बेगेंजों मा रोखोमनि मोनो बेदरा एसे फोरमायना होदो मा टाइपनि बेदर मोनगोन बेदरा जागोन सुपार बनलेस ओमफ्राय स्लाइस बेनिफ्राय फ्रेस फैगोन बेनिफ्राय मैसोआव जेसेबांखि दङ आरोखि जेरेखम बिबु बिखा ओमफ्राय बेगें ओमफ्राय बिदिनो लिभार किडनि ओमफ्राय बर'नि मा होनो बेखौ माबा बेव मैसोनि बेव माने मैसोआव जा दं बेखौ मोनजोबगोन आरोखि मोनजोबगोन ना खोनाखाबाय दा जोंहा नै आदाया जों बयनिबो थाखाय ओरैबायदि सुबिदा खालामबाय मानो होनबा मैसोखौ आजिखालि मास मोनसेयाव मासे गाहामल' सिथारो बेबो माने बबेबा नै सान्तिपुरनो बेसेबांबा गोजानाव जानो लुगैबाबो मोनजाया दा जोंहा आदाया ओरैबायदि फेसिलिटिसखौ बानायना होबाय सामफ्रामबो मोनसिगोन आरो आनलिमिटेड नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर हाबा हुखायाव बा माबाफोर प्रग्राम दाथ' नै ख्रिस्टमास जाबाय ख्रिस्टमासावबो जुदि मैसो बेदर जानो लुगैदोंबा बा मैसो बेदर जाहोनो लुगैदोंबा सोरखौबा लांफैदो आदानाव आरो बेल' नङा पिकनिक जानायनि समा सफैगासिनो निउ इयारनि थाखाय दा नोंथांमोनहा माबाफोर पिकनिक जाहैयोबा सानसे दाउ बेदर अमा बेदर जाबाय थानो ना एसे सोलायदो मैसो बेदरखौ बायनानै लांदो पिकनिकआव जाहैदो आरो बेल' नङा गोबांथार दा आजिखालि हटेलफोर दंना बर'नि हटेलफोर क'क्राझारानो जा चिराङानो जा बाक्सायानो जा तामुलपुरानो जा अदालगुरियानो जा गोबांथार बर'फोरनि ओंखाम हटेल दङ बा धाबाफोरबो दङ ना रेस्टुरेन्टफोर दङ नोंथांमोनहा बे मैसो बेदरखौ दा एभेलेबल नालाय मेनु एड खालामनो हासिगोन आरो नोंथांमोननि बे हटेल एबा रेस्टुरेन्ट धाबा बेफोराव आरो दा जोङो बेदरखौ नायनोसै आरो नोंथांमोनहा नायदो नै पस्टाराव बेनो आरो लाल धाबा एन्ड रेस्टुरेन्ट बेनि खाथियावनो बर' बाटारमारि ना ओमफ्राय नै ओरैथिं नै दिमोलगाव थांबाय नैबे लामाया दिमोलगाव बिथिं सिदा थाङोबा दिमोलगाव बेनिफ्राय ओरैथिं थाङोबा नै गौरां दालां मोनहैबाय गौरां पार्क बेनिफ्राय ओरैथ' नै क'क्राझारनिफ्राय फैबाय नै बाटारमारि लकेसना बाटारमारियानो बाहाय बर्ड होनाय दंखायो नैबे थिक थिनालि दंना टि पइन्ट दिमोलगाव थांग्रा ओमफ्राय गौरां पार्क थांग्रा बेहायनो आरो सिदानै ओमफ्राय नैबे जाहैबाय लाल धाबा एन्ड रेस्टुरेन्ट बियो बेजों नांजाबनाय आरो दा जोङो बेदरखौ एसे नायनोसै इंलिश मेकार फंबाया गावनि बे हलि मलि धाबायावबो लांनो नागिरबाय 4 केजि लांगोन जाहैदों जोङो दा नै बेदरखौ नायनोसै नोंथांमोनहाबो नोंसिनि बे धाबा रेस्टुरेन्ट हटेल जेरावबो लांनो हागोन आरो जोङो नायनोसै दे आदाया एसे फोरमायना होदो माखौ मा होनो सुपार बनलेस बियो सुपार बनलेस बेगें गैया मोदोम गोजा बाहाय मोदोमजों मेजेमजों लगायनानै थायो आरो बियो मोदोमजों मेजेमजों बिराद टेस्ट दं बे मोदोमजों मेजेमजों एफा आरो बाहाय मोदोमबो थाबाय मेजेम एफा थादेरबाय सुपार बनलेस सुपार बनलेसआ सेरसेयाव बेसेबांमोन 380 थाखा ना ओमफ्राय नैबेलाय माबेलाय स्लाइस आरो बाहाय मेजेम थागोन ओमफ्राय माने मेजेमा एसे बारा जायो आरोखि बारा स्लाइसआव मेजेमा बारा जानो बिराद टेस्ट ओमफ्राय मैसोखौथ' ओरैबायदि सिथार जायो बिसोरो माने सिथारनाया गासिबो टेस्ट खालामजोबो जेनेबा गगा मोननाय गुजुनाय बेमार दंना गैया आरोखि आउट अफ कान्ट्रि थाङो नालाय जेनेबा एक्सपर्ट खालामो बेखौ खालामो नालाय बिसोरथ' एभेलेबल प्राइसजों खालामो दा जोंनाव इण्डियानावनो खम सोलियो आरोखि एक्सपर्टसो खालामहरजोबो बिदेशआवसो बाहाय माने मोदोमजों मेजेमजों दं मेजेमा रासिन आरो ओमफ्राय सेरसेयाव बेसेबां बियो 380 ना बेखौ फ्रेस फ्रेस होनो बेखौ पेकेटिं खालामा बेखौ सिथारनानै माने ओरैनो खुला पेकेटनि फैया आरोखि बे फ्रेस आरोखि नोंहा बे पेकेटिंखौ जानो मोनसे डाउट थायोबा नों बेखौ फ्रेसखौ लाबोनानै जानो हागोन जेरेखम बाजाराव फाननाय बायदि मोदोमबो दङ एसे बेगेंबो दङ आरो मोदोमा रासिन बेगेंआ एसे खम बेखौलाय सेरसेयाव बेसेबांनि हगारदों बियो 360 थाखा 360 थाखा ना केजियाव बेखौ बेव होनो बेव ना बेवानो मैसोआव मोजांसिनखा जाहैबाय बेना 300 थाखा ना केजियाव 300 थाखा जायफ्रा माने बे बेव जानो मोजां मोनो लांफैदो बेबो दङ आरो एभेलेबल जाहैबाय
लिभार बियो लिभार बिखा बेबो 300 थाखा 300 थाखा ना बियो ब्रेन्ड माने मेलेम आरोखि मेलेमबो मोनलायलायबावो मेलेम बे आधा केजिफोरनि पेकेट थायो आधा केजिनि पेकेट आरो बियो 350 बा भेजा 350 बा ओरैबायदि दामबावो आरो मेलेमासो बान्दा बिबुआ जोब्बाय बुरजा लाबोदोंमोन दा मानसिफ्रा बिदिनो फैगासिनो लांगासिनो दा जोबना दं आरो बान्दा बिबुआ दा फैगासिनो दं मथा मथि 10 दिनसो बा सानबासोनि उनाव सफैगोन जायफ्रा माने मैसो जानो मोजां मोनो बा न'खरसेयाव सेरसे सेरनै जानो लुबैदों नोंसोरो सेरसे सेरनैबो बायनानै लांफैनो हागोन आरो जायफ्रा माने हटेल रेस्टुरेन्ट दाबाफोर दङ नोंथांमोनहा बेनिफ्रायनो दैलि माने जगाजग खालामनानै लांनो हासिगोन आरो नोंथांमोनहा जुदि क'क्राझार टाउनावनो बिजनेसखौ सालायदोंबा माने डाइरेक्ट डिलिभारिबो थांना हैगोन हटेल एबा रेस्टुरेन्ट दाबायाव जायफ्रा माने क'क्राझार टाउननि बायह्रायाव नोंथांमोनहा जगाजग खालामदो फनजों बिदिनो ट्रेकारफोरजों बा विंगारफोरजों बा बासफोरजों बेफोरबायदि माने साप्लाय खालामनायनिबो बेबस्था दङ नाथाय बे थांनायनि थाखाय बे पेकेजिं खालामगोन ना बरफआव सोनानै एसे प्राइसफ्रा एसे बारासिन जानो हागौ आरो माने नेगसियेट खालामहरबानो जाबाय आरो आदाजों सावरायहरदो मानो होनबा कन्टेक्ट नाम्बाराथ' दंखायो नालाय आसा खालामबाय जोंनि जेसेबांखि बर'नि ओंखाम हटेल दङ धाबा रेस्टुरेन्ट दङ बाहाय मैसोनिबो मेनुखौ लाफागोन होननानै आरो बे मैसोखौ सिथारनायनि सिगां फुरा मेडिकेलि चेकआप खालामजोबो लोमजानाय दंना गैया बेफोरखौ टेस्ट खालामनानै क्लियार जायोबासो मैसोखौ माने सिथारनाय जायो बेनिफ्राय पेकेजिं खालामनानै साप्लाय खालामनाय जायो आरो लाल धाबा एन्ड रेस्टुरेन्टआबो आदानिनो जोङो दा सिङाव हाबलांसै आंथ' हाबफेरबावाखैमोन बे लाल धाबा एन्ड रेस्टुरेन्टआव बे मैसो फानग्रानि नांजाबनायावनो बे धाबायाबो बे मैसो फानग्रानिनो मोजांथारनाय केबिन जे जुलि बाहा बायदि बानायदों ने उखुमखौ लाल धाबा आरो रेस्टुरेन्टनि एम्बु बेदरखौ एसे टेस्ट खालामलांसै दिनै आदायाबो सिंगारमोन बेनिफ्राय गान लिरो बर' गान गोबांथार बर' गान लिरबोदों फेमास गान लिरनायखौ खिन्थादो दे आङो फार्स्टआवहाय मानसिफोरजों मिथिबोजादों जेनेबा नोंखौ मेगन होबाय आं होननाय गानाव मारै दे सुरखौ एसे फोरमायना होदो नोंखौ मेगन होबाय आं बेमोन आरो ओमफ्राय आरो फेमास जाबावनाया मामोन फेमास जाबावनायाथ' जेनेबा आं लिरनायाव जेनेबा बैसागुआ सफैलायबाय मारैमोन बेनि सुरा बैसागुआ सफैलायबाय बे बेनिफ्राय नों फागुन बेखौबो आं लिरदों ओमफ्राय बेनिफ्राय जोंनाव फैनाय आलासि दङ गोबां गान लिरदों आङो गोसोआवनो गैया दा लिरना लिरला दाबो लिरो नै दाखालि मोनसे ओंखारदोंमोन आबो सुलिखा क्रिसनाव आरोखि बियो जोनोमनि उनावमोन दाखालिसो रिलिज जाबाय ना जायाखै दाखालि माबायाव रिलिज जादों ओरैनो सुरफ्रा मारैमोन बे मेथाइया दानिया लेटेस्टनिया जोनोम मोननानै लोगो मोनदोंमोन वाव हारिनि थाखाय गोबां कन्ट्रिबिउसन होदों जोंना आदायाबो नोंथांमोना आदाखौ सापर्ट खालामदो आरो बैसागुआवबा गोदो बिदिनो बाटारमारिनि सिख्लाखौ जोंनो नांला फारानि सिख्लाखौ जोंनो नांगौ होननाय मारैमोनलाय बेलाय बाटारमारिनि सिख्लाखौ जोंनो नांला लिरदोंमोन गोबां लिरना दं बावजोब्बाय बरिया सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनिहरनाय नैबे संखौबो आदायानो लिरनायमोन दै आदानि लिरनाय संसो बेबो नै एम्बु बेदरा सफैबाय लाल धाबा एन्ड रेस्टुरेन्ट नै आरोबाव नै मैसो बेदर मोनजाबावबाय बिदिनो बेदर मोजां ओमफ्राय बिखाबो दंना बिदि लगायजोबनाय आरो होख्लायबाय नै जोंथ'